बेवहाय ओरैबायदि बैसागु फांसन माथो केमेरा मेला नोंथांमोना जाय गोसो गुदुं मेथाइ खननो मोसानो फैनो हागोन। दायो आङो लकेसनखौ खिन्थाहरनोसै। खाथि खालानि गासिबो फैनो हागोन। पस्ट अफिसा जाबाय फाथाबारि आरो गामिया जाबाय थुरिबारि। ओरैहाय एसे बेगजों देखायना नोंथांमोननो दायो रेडि खालामगासिनो फांसननि थाखाय नै माइक खागासिनो दङ। गासैबो रेडि जाजोब्बाय। ओरै दङ मन्दिर 60 डिग्री देखायहरनायसै आं। हरै दङ एल.पि. स्कुल नै ओमफ्रायबो दङ जाम बिफां। दा जाय फैनो गोसो फैनो हागोन। आं दसे नोंथांमोननो खोन्थाबाय बारा गोबाव थाया आङो। सोरबा सोरबालाय खावब्लाल' फैयो ओंखारलाङो। खावलायनानै थाङो। हिनजाव मोखां नुब्ला नायबाय थागौमोन। नों साइसथार मोजांथार महर गोसाथार होनलायहरबाय थागौमोन। दा आङो बेखिनिखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो। दा मोनानि 10थासिम थागोन फांसना। जाय फैनो गोसो मेथाइ खननो मोसानो मुसुरनो गोसो गुदुं मानसिफ्रा फैनो हागोन। दायो आङो ससे लाइभ होनानै नोंथांमोननो दिन्थिदों। दा गासिबो रेडि जाजोबखाबाय। दा सानाव माबा गेवलां मेल जागोन। गेवलां मेल जोबनायनि उनावहाय खालि गामिनि नेबानो जाबाय। अब्ला एसेनोसै लोगोफोर, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। आं बेखिनिखौनो बुंनानै बे केमेराजों नोंथांमोननो स्राय देखायनोसै। ओमफ्राय आङो लाइभखौ फोजोबनोसै। बेनो नै दा रेडि जाजोबखाबाय गासैबो। दा दसे माबा माबि सावरायलायगोन बिथांमोना। मानसिफ्रा दासो लाइभआव फैलादोंमोन नै। लकेसनखौ आङो आरो खनसे खोन्थाबावनोसै। पस्ट अफिसानो जाबाय फाथाबारि, ओमफ्राय गामिया जाबाय थुरिबारि। बे फाथाबारि बाजारनि एसे सानजा सायावनो लकेसना बेयावनो जागोन। आरो बैयाव दङ एल.पि. खुगा गुवार खागासिनो दं नै बिथांमोना गोजौआव गाखोलायनानै होख्रावबायग्राया। दा रेडि जाजोब्बाय। नै बखाया दा थाद'नाय गैयि मेथाइ खनबाय थागोन बियो। ओइ दुदुब आरो बागदावफ्लाङोलै बे फ्रामबाय थायो नालाय। मोसानो मुसुरनो गोसो दङब्ला आङो लाइभखौ बेयाव बन्द' खालामनोसै।